खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ हगारनो सिगांग्रो नटिफिकेसन मोननाय बायदि। बे समाव गिख्रंथाव माहारियारि कर'ना भाइरासनि सम। बे समा सरकारा होनाय नेमखान्थिखौ मानिनाय सम। जायगा जायगा गोबां सुबुङा सांग्रांथि जानायखौ नुनो मोनाखै। बे समाव बाक्सा जिल्लानि बेंन्दोआव थानाय हसिनापुर बिजाब मौजा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोन बायदि दख'रा बेंन्दोआव थानाय सक एबा हाथाइ गामि सुबुंफोरा माहारि कर'ना भाइरासनि सायाव माखासे लानो गोनां सांग्रांथिनि थाखाय पस्ट होनानै गामियारि रायजो राजाफोरखौ सांग्रां खालामदों। मख'जाथाव दि बे पस्टआव फारि मास्क गाननाय, गले गले साबोनजों आखाइ सुनाय, सुबुं जथाय मानिना सोलिनाय, सेनिटाइजार बाहायनाय बायदि बायदि बानबुंथाय बोसोनफोरखौ नुनो मोनदों। चेम्बार इउथ मेन्स एनजिअ'नि बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों एमार मिस इज किड्स बड'लेण्ड 2021 फेशन दिन्थिफुंनाय अडिशनआ सोलिगासिनो। अनलाइन अडिशनआ फैगौ 15 जुनसिम सोलिगोन। बे बादायलायनाय बाहागो लानो गोसो गोनांफ्रा बादायगिरिफोरखौ खावलायदों। थांनाय 24 घन्टानि गेजेराव आसाम कभिड पजिटिभ आरो थैनायनि बिबां। गोदानै 3781 आसामाव कभिड पजिटिभ मोननो हादों। 24 घन्टानि गेजेराव गासै 44 सुबुं कभिड पजिटिभजों जिउ गोमाबाय। आसाम कभिड पजिटिभ रेटआ 3.26 जौखोन्दो जाबाय। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रन्जन पेगुआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि एसएसएलसि आरो एइचएस जोबथा आनजादखौ कभिड-19आ एसे मोजाङै फैब्लानो खुंनाय जागोन होननानै फोरमायदों। सिबिएसइ बर्डआ आयदाखौ दोनथ'नांगौ नाथाय एसएसएलसि आरो एइचएस आनजाद लानाया जोबोद गोनांथार होननानै बिथाङा बुंदों मानोना खायसे कर्स लानायाव हाबनो आनजाद आरो टिइटि आनजाद होनो थाखाय गोनां जायो। कभिड पजिटिभ रेट खम जायोब्लानो आनजादखौ खायसे आयदाफोरखौ सायख'ना लानाय जागोन होननानै फोरमायो।